हेलौ लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं? नै जोंहाथ' बोथोरनि माइ हानो फैलायबाय। नोंथांमोनाबो जानो हागौ गासैबो गावबागाव खामानियाव मुखुब। नै जोंबो माइ हानायाव मुखुब दं। माने बोथोरनि आबादखौ जों थिखाङाबा उफाय गैया। गुमा मोनलायबाय आरो माइ हानायनि गुमा मोनबाय मोनसे नै गुमाया बारा बिराद गैया मजायानो देग्लाय। जाहैबाय गुमा गोथाव हमनाय। गुमा गोथाव हमनायानो माने माइ हानायनि बिराद मजा आरो माने माइ हायोबा गुमा गोथाव मोनो आरो जानोबो जोबोद गोथाव आरो दासान्दि बिराद दिमान्डआव दं बारा बे गैलामोनलाय हानो लेमजोबबाय। दुब्लि बारिखौथ' मिथिखागौ नोंथांमोन बयबो मानोना आघोननि दुब्लि बारियानो ओरैबायदि जायो सना गाब दुब्लिबारि फैलाव बेसेबांबा गुवार दुब्लि बारियानो सना गाबनि जायो। दा ओंखायनो आघोन मासनि दुब्लि बारिखौ मोनसे मा होनदों गल्डेन कालारजों बुंफबजोबो ओंखायनो जोबोद समायना। अब्ला हाबाय आरो उफाय गैया न'आवनो हाबाय हागासिनो दं। बिनिफ्राय बावथारला नै साननैल'सै सानसे साननैबानो जोबसिगोन आरो बेनो जाहैबाय जोंनि माइ माइ हाखांबाय थांसै दाना। लामायाबो बिराद गोजान ना एकदम गारिजों फैयाबानो उफाय गैया। ओंखायनो गारिजों फैबाय सान हाबसै हनै थाबथानोसै साना। बैयाव हादोंमोन दाना थांसै। भिडिअ'आ बेखिनिल'मोन होनबा थारमाने माइ हानायनि भिडिअ'थ' माथो बेसेबां गोबाव ओंखायनो अब्ला भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ बाय बाय।